फैलायबाय नोङो पुर्न ब्लग भिडिअ हाय सना जिउ थेंक इउ दे आंनि बेयाव फैनायनि थाखाय पुर्न ब्लग बिपुल बड' हाय आंनि जिउ थेंक इउ जिउ होननायनि थाखाय बड' मा खबर बिपुल पुर्न मा खबर खिथाहरद' मा ओंख्रि जाखो मा खालामगासिनो लाइकबो होला सासेबो मोजां आंहाबो मोजां होमबाबो बाराद्राय मबाइल नायबाय थानायखाय खर' साख्रेबो आरो थेंक इउ लाइक होनायनि थाखाय सोर सासे होआखै मिथिला आङो पुर्न ब्लग बड' नों आंखौ सैया नामा सनानो आयौ मानो सैया जानांगौ मानसिखौलाय सैयो गासिखौबो अच्छा मन्मी हाय बिबारी गुड नाइट अच्छा गुड नाइट ক'বলৈ আহিছা নেকি লাইক এটা মাৰি থৈ যোৱা মন্মি মই তোমাক মেছেঞ্জাৰত হাই বুলি দিছিলোঁ দেই চিবি নিউ बड' हाय हेल' आदा मा खबर रेबेल लिडार दासो एलबिआव फैबाय आब' दहाय होदोंमोन माथो मानसिफ्रानो फैया आंनियाव थेंक इउ आगै गासैखौबो आंनि एलबिआव फैनायनि थाखाय बिपुल बड' लाइकखौ बिदि बियो जाम्बि आं होगोन ना दे बिलां होमबालाय आरबि मिक्स बय हेल' आगै मा खबर मन्मी চালো দে লাইক ডান थेंक ইউ মন্মি গুড নাইট বাই তুমি কালি আজি সোণাৰামক নহয় ৰিটাৰ্ণ দিব আছিলে ন দিলা নাই মন্মি নহ'লে আনচাব কৰা খাবা আৰু দেই ৰিপ্লাই দিয়া নাই যদি ৰিপ্লাই দি দিয়া তাক তোমাক দিছে ন কালি চাব মাৰি দিছেহি रेनु नार्जारी ब्लग हेल' आगै रेनु मा खबर जिबि निउ बड' मोजांथ' नोंहालाय आंहाबो मोजाङालाय मबाइल नायबाय थानायखायसो बाराद्राय खर' साख्रेबो आंहा रेनु नार्जारी ब्लग आरबि बोरोलै आं एथ' मोजां 7 हरलायबाय रिटार्न खालामाखै नामा मुनमि কামেন্ট নাই পোৱা যে আচ্ছা কামেন্ট পোৱা নাই কামেন্ট পোৱা নাই মানে ভিডিঅ'ত নহয় গৈ পেলাই চেক কৰিলেহে পাব কেতিয়াবা মানে নটিফিকেশ্যন নাযায় না সি দিছে বুলি কৈছে आं रेनुखौ सैला दै आंखौ लाइन मारि जानो गिना फैबाय थायो रेनु नोंहा माबाजोंसो नामा बिपुजोंसो नामा रेबेल लिडार हेल' रेनु ब्लग फ्रेन्ड लोगो जादो आंजों फ्रेन्ड रेनु नार्जारी ओमफाय दानि गावनो बेक टु बेक होनायखाय हरदोंमोन आं माने बेक टु बेक हरनायखाय लोगो हरबा माथो आनसाब जायो होनो नंखायना नंगौ जाखो मिथिला आंबो आरबि मिक्सारा मा होनखो रेनु आं गाबोन हरगोन दे फलोवार्स नायना गाबोन चेक खालाम लेथन बाग्लारि लाइक डान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय बिपुल रेनुआ आंनि आइडि हराखैना बेनिखायनो सिला जाबाय रेनुआ मिनिबाय हनै बिपुल होननानै मुनमि কি আছিল নেমটো সোণাৰাম বড' ব্লগ না কিবা এটা আছিলে নেকি ময়ো পাহৰিলোঁ रेनु नार्जारी ब्लग ओके रेबेल लिडार पुर्न ब्लग भिडिअ बाद दोन एलबिआव साइब दोनदो सना मा होनखोथाय बुजियासै आं बिरबाय मिक्स हेल' गाइसमोन हेल' बिरबाय रेनु नार्जारी दे आरबि हराबा गाबोन चेक खालामगोन आं रेबेल लिडार हेल' बिपुल बर' आंजों फ्रेन्ड जादो रेनु नार्जारी बिपुल हरगोन दे आरबि मिक्सार बय अके दे गाबोन नायगोन बिरबाय मिक्स आंनि एलबिआव फंसेल' रायलायनानै फैबाय आरो बाजैया गाहामाबा जोङो जेरै रावहोयो रायलायो बिदि रायलाया गाहामाबासो टेक्ससो हरलाबायो राव खोनाबासो मोजां नाङोना
बेनिखायनो राव होग्रा जादे एबारनिफ्राय। बिपुल बड' रेबेल जइन खालामगासिनो दै। बिरबाय मिक्स होमबाबो आं नोंखौ लाइक होनानै फैदोंना। पुर्न भिडिअ ब्लग मानो थांखोरा रेनु रेबेल लिडार हेल' रेनु नार्जारि ब्लग आंनि इउटुब चेनेलाव कमेन्ट हरलाय फ्रेन्ड। लेथन बाग्लारि हेल' ग्लरिसा नार्जारि हाय लेथन बाग्लारि। सारास ब्लग बिबारि दसे हाबफैबाय दे जेबो नङा हाबफैबाबो वेलकाम गासैखौबो। बिरबाय मिक्स दे आं जेबो साना दे जेबो नङा दे। सारास ब्लग लाइक दान बिबारि थेंक इउ लाइक होनायनि थाखाय सारा आगै रेनु नार्जारि ब्लग रेबेल साब कमेन्ट खालामबाय बेक खालाम। लेथन बाग्लारि मा खालामदों ग्लरि नार्जारि एलबि होगासिनो। रेबेल लिडार हेल' बिपुल बर' फ्रेन्ड आंनि इउटुब चेनेलाव कमेन्ट हरलाय फ्रेन्ड। गोमसार अफिसियेल बिबारि सना जिउ आहाम मा खबर गोमसार? गोमसारनि एलबियाव थांदोंमोन आङो जि रायसोयै इसर। बिरबाय मिक्स ओइ रेनु फाग्ला उन्दुदोनो। रेनुआ मा हौवासो ना मा जाखो आंबो हिनजावसो सानो। सारा ब्लग उन्दुनोसै आं बिबारि दे सारा आगै जेबो नङा उन्दुदो गुड नाइट। पुर्न ब्लग बुजियाखै नों सना एलबिखौ बाद दे होनदों सना आदसा मानो बाद होनांगौ जाखो दे मा खारनाव? गोमसार अफिसियेल नै ओरैसो बिबारि आहाम। गोमसारनि एलबियाव थांबाथाय रायजानोसो थांनाय जायो आं। रेनु नार्जारि ब्लग बिरबाय हिन्जावजों बिसनानिफ्राय जोख्लाय हरजाना होनो आइसो रेनु। एलबि मिक्सार बय गोदान दंबा लोगो खालामदो दे जायफोर गोदान दङ लोगो खालामलायदो। गोमसार अफिसियेल ओंखाम जादों आं आहामनो जागासिनो ना मा जाखो माथो दहायनो जादों होनबायलाय दाबो जाखाङा। उदैयानो जिब्ला लायो ओंखाम जानायफ्रानो थोरसिनै जायो। ओंखायनो मोखाङाबो हाफांफां दारफांफां दामफार मोखां। रेबेल लिडार अके रेनु नार्जारि आं नोंनि चेनेलखौ थांनि र'। सारा ब्लग्स गुड नाइट एभ्रिवान अके सारा गुड नाइट। रेनु नार्जारि ब्लग अके रेबेल बिरबाय मिक्स नोंनि थाखायनो डिस्टार्ब जाबायना आंहा रेनु आइसुर मा जालायखोनो? गोमसार अफिसियेल दे लोगोफोर आंखौबो लोगो खालामदो दे। मिन्थिखायो आं गोमसार नोंनि आखलखौ। लोगो खालामलायदे। रेनु नार्जारि ब्लग बिरबाय जारलासो नोंनि एलबि होनाया रायलायनोनो हाया। मानो रायलायनो हाया दे बिरबाया? रेनु आंबो थांदोंमोन दसे। रावानो ओंखारा जाखोना मासो जाखो दे गथ'आ ना लाजियोसो? गोमसार अफिसियेल एसे लेट थाबावनो हायामोन फाग्लि मानोलाय थानो खोनासंथावै रायलायथारो। रायोबो ओमफ्राय गावनि एलबियाव थाबाबो। गोमसार अफिसियेल जाहांदोंसो फाग्लि दासो आदसा जाहांदोंसो ओंखामखौ मा ओंख्रि? गोमसार अफिसियेल नै ओरैसै थोस बिबारि आहामनो मा ओंख्रि गोमसार दामफार साइज। गोमसार अफिसियेल जाबाय माथो बिबारि आहाम जावबाय माथो बिबारि जावजागोनथ' आरो गावनियाव थांबाबो जि जावसोयो जि लासिंसिंबो खालामो बाला। बिपुल बड' रेबेल साब खालामबाय कमेन्ट चेक खालाम। बिरबाय मिक्स बबा जादोंमोन बाजै ए रायलायदे आगै एकदम थेव रायलायबाय थाथार एकदम एलबि होबाथाय सिरि थानाङा आरो। गोमसार अफिसियेल लोगो खालामदो आंखौबो। लेथन बाग्लारि बिबारि माथो फेसबुकआव नायबाबो मोना माथो आयु मानो मोना जानांगौ जाखो? ग्लरिसा नार्जारिखौ मोननै लिरबानो जाबाय आरो
होमबानो मोनो रेनु नार्जारि ब्लग फंसे राव होबायबो हिन्जावजों बिसनानिफ्राय जोख्लाय हरजाबायबो बिरबाया ए मा राव होदोंमोन बेबा रेनु खिथाहरलाय हरनि खोथाना लेथुन बाग्लारि गोमसार सालथे मा खालामदों गोमसारा ओंखाम जादोंनो लेथुन बाग्लारि गोमसार अफिसियेल दाउ थारुन लाव सयाबिन बा दे दामफोर सालायनांगौना नोंहा लेथुन बाग्लारि रेनु थगायसुलि बिपुल बड' जावनायजों जाया फननोबो रोंनांगौ आच्छा औ गोमसार अफिसियेल लेथुन सालथे ओंखाम जागासिनो गोमसार अफिसियेल बाय सना बिबारि दे जाग्रोना ला दा फैफिनबानो जाबाय रेनु नार्जारि लेथुन मा थगायसुलि जाखो दैलेबि ब्लग हे फैलायबाय नोङो दैले आगै पुर्न ब्लग भिडिअ दोनदो सना उन्दुदोना र' बाल दसे बिरबाय मेक्स दाबो गाखोहैफिननो हायासै ओरैनोबा आंहा ब्लाव बिसिनायाव गाखोहैजानो हायासै आरोना आगैजों बिपुल बड' आंनि रेनुआ थगायसुलि नङा दै लेथुन बाग्लारि गोमसार सालथे बारा नोजोर होनो नाङा बिबादिखौ दे आच्छा ऐसे बात है जेरेमिया राभा आलासि जादों फैदों दाउ दंना गैया दङ जेरेमिया आदा फैलायबाय नोङो फुलमथि बसुमतारी हाय आगै मा खबर रेनु नार्जारि ब्लग मिनिबाय फुलमथि लाइक दान थेंक इउ आगै लाइक होनायनि थाखाय लेथुन बाग्लारि रेनु दार्लिं सना रेनु ने बिपुल सना लेथुन बाग्लारि फुलमथि सना माहाय दं बिपुल बड' फुलमथि सना फैदो मा होखो खामफ्लाय हो बिबारि आच्छा ओं फै जिरायफै आलासिफोर दैलेबि ब्लग मा ओंख्रि जाया बिबार सना दिनै दाउदै एवदों जोंहा दाउदै एवनाय आमलेट ओमफाय बै मा होनो खुथुरि एवनाय मैगं बिरबाया मा होनदों ओइ रेनु फाग्ला अमा फिसाया फानजुबखोना माखो ओमफाय अमा फिसानि खोथाबो ओंखारलायबाय नामा दैलेबि ब्लग मौसुमिनाव दसे थांना फैबाय आं नागिरदोंमोन माथो मौसुमिखौ नुवाखै आङो रावबो गैयिखायसो आं होबाय रेनु नार्जारि ब्लग लेथुन सना फुलमथि बसुमतारी मा ओंख्रि जाखो आब' दाउदै आमलेट ओमफ्राय खुथुरि एवनाय आगै जेरेमिया राभा रेनु आब' रेनु नार्जारि मा होनखो फानाखै आं बिरबाय लांफै नांगौबा फुलमथि बेहायनो दं लेथुन रेनु नार्जारि जेरेमिया आगै लेथुन बाग्लारि आंहा दैलेबि सना फैबाय बिरबाय मिक्स दाम गोसा लाथारोना गावहा अमाखौना रेनु नार्जारि मा खि जाबोखो जेरेमिया आगै फुनुआ मानखो दिनैनिफ्राय नायलाबो आं सना दोनाबा आइसर मानो बिदि जालायखोनो रेनु नार्जारि आयु दाम गोसा नङाब्रा बिरबाय बिपुल बड' गरमाव दाउदै बारा जानो नाङा दे मानो जाया एन आर फैलायबाय रेनु मिनिदों रेनु एन आर MMB खुलुमबाय आनैसो बिबारि MMB ब्लग थेंक इउ फैनायनि थाखाय NR लाइक दान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय
रेनुआ मा होनखो मिनिबाय एलबिआव गासैबो खोथा ओंखारो ओंखारनांगौथ' आरो होमबासो जमियो नालाय बिरबाय मिक्स हिनजावनाव फैसा लायगोन र' मालाबा फैसा मालाय नामा नोंना लेनु नार्जारि लांफै बिरबाय लेथुन बाग्लानि लेनु दाखालि आङो फट' शुट लानि फट'खौ प्रफाइल फट' होबाय नामा जेरेमिया राभा नासोमोन आब' जोंहा नामोन आरोना रेनु लेथन रेनुआ मा होनखो गोथाव आगै जेरेमिया नों दैलि ब्लगा लेथन होननानै मिनिदों लेथन बाग्लारि जेरेमिया राभा आदा ओंखाम जाबाय नामा बिफुला मा होनखो आं होननोसै बाय बाय सनाफोर गुड नाइट अके गुड नाइट एनार मा ओंख्रि जाखोमोन लाय बिरबाया मा होनदों ओमफ्राय जिए गाइसमोन आब'मोन बाजिमोन मेगना जाथारला आंना दे जाथाराबा थांदो बिरबाय मिक्स मिनिखोना माखो जेरेमिया राभा ओइ लेथन ब्र हिन्जाव मोनबाय नामा आइसर लेथन दैलि सना लोक्षि जिउ नोंल' गोसोआव फैबाय थादों मैया लोगो हमनायखौ एमएमबि ब्लग दे आंखौबो अननानै सापर्ट होदो गाइसमोन दे एमएमबिखौबो सापर्ट होदो लोगोफोर बासालाय गैथारा बेनाबो आरो आदा लेथनखौबो सापर्ट होबानो जाबाय बेनाबो गैया खम गोदानसो जायनानो गोदान बेखौनो सापर्ट खालामबानो जाबाय जेरेमिया राभा औ जाबाय बिरबाय मिक्स उन्दुनोसैलै बाजै दे आगै सना उन्दुहैदो बेमसा मेथाइ बिबारी हेलो हाय बेमसा কি খবর বেমসা আমার ফালে নিচিনাই লাগিছে গাঁৱৰ নাম কি আছিলে বেমসা তোমাৰ दैलिया मा होनखो आयु नंगौ नामा लेथन बिनि बिरबाय मिक्स गुड नाइट बाजै बाय सी इउ नेक्स्ट अके बाय सी इउ टुमरो খবৰ ভাল গাঁৱৰ নাম কি আছিলে বেমসা তোমাক মই দেখি আমাৰ ফালৰ নিচিনা লাগিছে মানে ভাত পানী খালা নাই আপোনাৰ ভালনে মোৰ ভাল মই ভালে আছোঁ জীয়াই আছোঁ যেনে তেনে মৰা নাই मा सिरि जाजोबखो लोगोफोर बेमसा मेथे लाइक दिलु थेंक इउ लाइक डियार बाबे दैलि बि ब्लग लेथन मिनिबाय थांबाय नामा लेथनालाय जेरेमिया राभा आं थांनोसै आगै दे जेरेमिया आगै थांबानो जाबाय फुलमुथि बसुमतारी नेट स्ल' आंना आब' दे जेबो नङा नेट स्ल'बाबो थांबा थांनो हागोन न' प्रब्लेम लेथन बाग्लारि जेरेमिया राभा आदा दा एलबिआव कामेन्ट बुंबाय थादोंना बेनो जागोन आंनि लोगोरि आदा जेरेमिया खोथायाथ' सबबो बुंगासिनो ना नामखौ बुंबा मोजां जायो आरो ना आगै जेरेमिया बेमसा मिथे फुलमुथि हेलौ फुलमुथि আছে নে গ'ল আছে যদি অন দিয়া एनआर आहाम एनआरआ मा गोमसारसो नामाबा आहाम होनो जे दंब्ला नाम खिथानोलाना जेरेमिया राभा नंगौ नामा मिनिबायहाय हनै बेमसा मिथे बिबारि टुपुनि आहेल अके गुड नाइट बाय लेथन बाग्लारि फुलमुथि सना आंखौ गारना थांनोसै नामा उन्दुनो ओंखारबायनो नेट स्ल' ना मा होनखोथाय
NR आं NR इनफो मिउजिकसोखा आटसा दे जेरेमिया राभा लेटन ब्र थांबाय आंनो थांसादो दे फुलमति बसुमतारी हेल' बेमसा लेटन बाग्लारि हाय आदा जेरेमिया बिबारियानो फुलमति बसुमतारी थाङाखै लेटन नेट स्ल' जादों आंना दहाय सानाव एलबि होनाया नेट स्ल' जि जादों दाथ' जेबो स्ल' जायाखै र' उनावसो मा जायो हरबा एसे मोजां मोनो र' लेटन बाग्लारि है र' आदा जेरेमिया जेरेमियाथ' थाखाया आंनियाव दसेल' थायो खावब्ला नुजाफैयो खावब्ला खारफिनो ओमफ्राय बेलेगनियावबा जि गोबाव थासोयो मा ओंख्रि जाखो लेटन बाग्लारि दहाय खिथादोंमोन नामासै बावबाय आं मा सिरि जाखो रावबो कमेन्टबो हरला blog come on guys MMB मा ओंख्रि जाना फैखो आंनि एलबियावलाय फुलमति बसुमतारी खारबाय खोमा बिदिनाव गासिबो औ जे गोबाव होयो बिदिया गैया 3 घन्टा 3.5 घन्टा 4 घन्टा होलायलाङो खुगाफ्रा मेगनफ्रा सागोनना सायाथाय लेटन बाग्लारि अमा बेदरसोमोन सना जिउ आयै गोथावथार माथो रिसा ब्रह्म ब्लग हाय रिसा मा खबर फुलमति बसुमतारी नंगौ नामा लेटन रिसा ब्रह्म ब्लग लाइक डान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय रिसा ब्रह्म ब्लग मा ओंख्रि जाखो दिनै जोंहा आमलेट एवदों दाउदै ओमफ्राय मैद्रु फुलमति बसुमतारी सना रिसा ओमफ्राय अबाव थाखो सना रिसा फुलमति बसुमतारी जिरि सनानि दावराव बिदिनाव नों थांना फैदोंमोन आरोना रिसा ब्रह्म ब्लग फुलमति सना रेबेल लिडार हेल' रिसा ब्रह्म ब्लग आंजों लोगो जानांगौनो रिसा गासिबो मिडिनाव थांना फैदोंदां MMB आबोथ' रेबेलाबो थांना फैदोंदां MMB ब्लगा मा होनखो डार्लिं एन सया बरिया गाइस आटसा दैलेबि लाइक डान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय दैलेबि ब्लग फुलमति बसुमतारी रिसा सना नों अहाय दंमोन दैलेबि ब्लग आं थांथ'बाय बिबार सना दे रिसाया मा होनखो रेबेल कमेन्ट हरना दोन दे बे खालामगोन आं रिसा ब्रह्म ब्लग मौसुमिनाव मोन पि रिसा ब्रह्म एन सना दं नामा लेटन बाग्लारि दिनै
सा लोंनाया दैले जाबाय आंहा दैले मुंखौ सोलायदोनो नोंनि कमेन्टखौ नुनानै थांबायदां बासालाय रेबेल रिडार रिसा ब्रह्म आं नोंनि चेनेलाव कमेन्ट हरगासिनो दं दे फुलमति बसुमतारी अ रिसा सना लेथन बाग्लारि रिसा सना फैबाय नोंबो रिसा ब्रह्म ब्लग अके रेबेल फुलमति बसुमतारी गैया फैयाखै आर्सना रिसा ब्रह्म ब्लग लेथन रिसा ब्रह्म ब्लग सोलायगोन र' लासैनो लेथन दैले बि ब्लग थाब सोलायदो आगै नङाबा नामफोरखौ नुनानैबो एदावसो गारो एलबियाव मानसिफ्रा लेथन बाग्लारि रिसा सना मा ओंख्रि जाखो फुलमति बसुमतारी मा होनखो आर ओंखि रिसा ब्रह्म ब्लग गैया फि सना रिसा ब्रह्म ब्लग ना फिसासो लेथन ना फाजासो लेथन ना भाजा फुलमति बसुमतारी बारा सावरायजाया CID दं आर्सना थायोथ' आरो लेथन बाग्लारि दैले सोलायदो नङाबा आंहा सामफ्रामबो साहा लोंब्ला दैले मोनबाय थागोनसो बे रिसा ब्रह्म ब्लग अननो ओंखारदों जेबो बुङाखै आं फि जाय जेरै हायो अनलायलायबाय था लेथन बाग्लारि जा गोथावथार रिसा सना बिटु सिं हाय बिटु सिं कि खबर ভালনে थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय थेंक इउ मोर एलबि राहागारने फुलमति बसुमतारी नंगौ नामा आर ओंखि मिनिस्राबाय रिसा ब्रह्म ब्लग नोंस्रालाय लेथन बाग्लारि फुलमति सना अमा बेदरसोमोन आरो दालि जलमोन रिसा ब्रह्म ब्लग फिसना हाय बिटू कहाँ से हो बिटू सिंह लेथन बाग्लारि रिसा अमा बेदरसोमोन फुलमति बा गोथावथार मालाय लेथन लेथन बाग्लारि रिसा आरो दालि जलसोमोन रिसा ब्रह्म ब्लग गोथावथार लेथन गोथावथ' आरो लेथन बाग्लारि गोथाव नङाहाय फुलमति अमा बेदरानो गोथाव नङा जाबाय गोथावथ' आरो फुलमति बसुमतारी दा टाइम जाहांबाय जिरि सनाया फैसिगोन आर्सना फैसिगोन दे आर्सना फुलमति बसुमतारी गोथाव आं आलासि जागौमोन हाय लेथन बाग्लारि सोर तामिलफोरनि दं खोन्थादो मा डिस्ट्रिक्टनि लेथन
सोर सासेल' थाखोनो? फुलमथि बसुमतारी खारजोब्बायथ' आरो आगै बिदिनाव थांलायबायदां। लेथन बाग्लारि तामुलपुराव थांगोन आं गाबोननो। सोर सोर तामुलपुरनिनो खोन्थाहरनांगौनो। लोगो मानसियानो गैया बे रावबो साथामल'। सोर सोर दं बेबा फुलमथि मानसिफोरा बिदिनाव औ बेनाव बिराद थाङो गथ'नाव। गोबाव होयोना बियो बिरादनो, ओंखायनो ज' जाहैजोबो। रिसा ब्रह्म ब्लग फुलमथिया मा होनखो दहाय आंबो होदोंमोन आब'। खैथासोआव होदोंमोनथाय आगैया? आङो अफलाइन दंमोन नामाथाय। अनलाइन थाबाथ' आं थांखायो थांनायालाय, अफलाइन थाबासो आं थांनो हाया जायो। सरि दै आगै। गणेश मिउजिक कल्स हाय गणेशजी कैसे हो? रिसा ब्रह्म ब्लग अखा हादों जेबो खोनाला आं। ए लेथन बाग्लारि फुलमथि नोंस्रानि तामुलपुरा खाथि जायोना जाया? गणेश मिउजिक कल नाइस। गणेश मिउजिक कल 5N मा होनो जाखो बेबा 5N नामा? फुलमथि बसुमतारी 10मोन ओमफ्राय 12नि बारलांदों। होमबा आङो सिखाराखैनो आगै। आङो 11:30 11:30 सिखारदों खोमा। ओमफ्राय बिदिनो संबाय खावबाय जाबाय खामानि मावबाय। थांगोन दे गाबोन होबा दै। फुलमथि अबेखाय तामुलपुरा आं मिथिया। लेथन बाग्लारि फुलमथि सना खोन्थाहरद'। रिसा ब्रह्म ब्लग गुड नाइट दे सनाफोर दे गुड नाइट। रेबेल लिडार आब' फुलमथि मा ओंख्रिमोन रा नोंसिना? लेथन बाग्लारि रङिया खाथिनिया। फुलमथि बसुमतारी दानो थांनोसैबो सना थांनोसैनो मालाय। फुलमथि बसुमतारी आलु पनिर पटल भाजासो रेबेल। नोंस्रा जि पनिर जायो खोमा ना फुलमथि? दाखालिबो पनिर होननाय खोनादों आं। ना सोरमोनथाय? फुलमथि खाथि जायो एसे। लेथन बाग्लारि बिबारि मा फट' होना लादों नोंलाय फेसबुकआव? फेसबुकआव आं प्रफाइला गुफुर स्पटिं गाननाय। मोनसे ओरैनो सिम्पोल सा फट' आगारनाय दं प्रफाइलावहाय। फुलमथि बसुमतारी जायो बांसिन मिरामिस ना जोंहा। आथिया
गोथावानो दे आंथ' गोथां गोथांसो जानो मोजां मोनो संनायनिख्रुइ पनिरखौ। फुलमति बसुमतारी नोंलाय आर्सना आंखौ रागा जादों जानो रागा जादों खोमा। लिसा ब्रह्म ब्लग ए मानो फि सना সিংহা লাইফস্টাইল হাই এভরিবডি হাই সিংহা লাইফস্টাইল ঠগি আছে না মইকে সাপোর্ট আইডি কেলে দিয়াই দিব দিব কৈ থাকিছে দিয়া নাই হ কি নিচিনা মানুহ আছে লাইফস্টাইল খান স্পার্কার ব্লগ हाय डियर स्पार्कर कैसे हो कौन है मालूम नहीं हुआ मुझे फुलमती ब्लॉग हिंदी प्लीज और इंग्लिश अच्छा ओके सिंहा लाइफ स्टाइल हाय पिल फुलमती बर' हाय फुलमतियाथ' बर' नङा हाय पिल बार' लेटन बाग्लारि ग्लरिसा नार्जारि बोबाबो गैया नुवासै नार्जारिखौ सर्ट लिर ग्लरिसा स्पेलिंआ जायाखै GLO ग्ल'रि RISHA ग्लरिसा स्पार्कार ब्लग I am old subscriber okay so thank you सिंहा लाइफस्टाइल बिबारी एने बिबारी কৈ নাথাকিবি দেই সাপোর্ট भी নিদে কি भी নিদে এনে মিছা মিছি দিব কৈ কিনে থাকিছে দিয়া নাই स्पार्कर ब्लॉग ये कौन सी लैंग्वेज है ये हमारा लैंग्वेज है एसामीज और बोडो लैंग्वेज है आप कहाँ से हो रेबेल लीडर हाय लेटन बाग्लारि ब्रो फ्रेंड जादो आंजों स्पार्कर ब्लॉग एसामीज और बोडो सिंहा बिबारी দিব দে এই 3 দিন হৈ যাইছে দিব কৈ কিনা फुलमति बसुमतारी आब'निया फेसबुकआव ग्लरिसा नामा ओहो फुलमति आगै आंना ग्लरिसा नार्जारि मोननै लिर आरो बेखौनो LORI लेटन बाग्लारि एसे लासै बुं दे बिबारि स्पेलिंखौ र' ग्लरिसा नालाय ना GLO ग्लरिसा डाइरेक्ट ग्लरिसा लिरखादो आरो GLORISHA ग्लरिसा नार्जारि NRZRY नार्जारि
जायासै लेथन बेहाय बोरै लिरनानै खिथाहरोथाय आं लिरनानैबो खिथाहरनो रोङाना माहाय लिरो बेबा सेभ हाइडलाइन शेयार एनाबल प्लास मुड माइक्र'फन माहाय लिरो मिथिया आङो जायाखै स्पेलिंआ भुल जादों गाल'रिसासो जादों डाइरेक्ट ग्ल' हमखा ग्ल' GLO ग्ल'रि RIHAR ग्ल'रिसा एखेयानो लिरगासिनो माथो आदा नों जायाखै दे फार्स्टनिफ्राय होनफिन आं GLO ग्ल'रि RIHHA ग्ल'रिसा बिबारि पाइसे लाइफ सिंहा लाइफ स्टाइल बिबारी पाइसे बेजी কি কৈছে हो কি লিখিছে একবার ভাল করে কবি না जायासै लेथन बाग्लारि मासि गोरा मुं लादों नामा गोरा नङा गुरैयानो खोनाफेरथारा नालाय नुफेरा नालाय स्पेलिंआ जाया जायो आरो सिंहा लाइफ स्टाइल बिबारी पाइसेना दे দিছে নেকি সাপোর্ট আইডি কমেণ্ট দি কিনে ৰাখিবি আৰু আপোনাৰ চেনেলৰ নামটো লিখি কিনে ৰাখিবি চাইতে মই গম পাই যাব আপুনি দিছে কৈ কিনা ग्ल'रिसा नालाय ना GLORISHA ग्ल'रिसा नार्जारि NRZRY नार्जारि डाबल लिरनांगोन आरो बेखौनो ग्ल'रिसा नार्जारि কোন আহিছে কমেণ্ট দিবি না মনে মনে থাকি আছে মানুহখান रेबेल लिडार गुड नाइट आब' आं थांथ'बाय आब' बिबारि दे थां दे गुड नाइट खैथा जाखोथाय आंबो 12थासिमल' होगोन र' जासिगोन र' बारा गैला रेबेल सिंहार लाइफ स्टाइल जायसे ना আছে যাইছে যদি যাইছে কমেন্ট দি কিনা যাবি দে
सोर दं माथो कमेन्ट हरा सिरि सिरि फैनानै थाफैगासिनो आरोना नोंथांमोना दैलेबि ब्लग मा होनखो आब' रानिया निथुनाव दसे थांना फैबाय आं बिबार सोर निथुन आगै दैलेबि ब्लग रानिनि दावराव ए रानिखौ सेलायदों हौवा माखाखौलाय माथो होनो हिन्जावल' सेलायो नंखाय बाखाय ओरैनो रानिबो दं नामा एलबियाव दैले औ एमजि निथुजो सेलायगासिनो ए सोरनि एलबियाव बिदिनियाव नामा हिन्जाव सेलायगासिनो नामा अ निथुमनि अ आंबो बारा गोबाव थाखाला दे जेने थेने 12थासिम थानोसै आंबो ओमफ्राय थाला दैलेबि ब्लग थांजोब्बाय नामा थांजोब्बाय माने थांलाय फैलाय बिदिनो सिरि फैयो सिरि थाङो जाय कमेन्ट हरनाया हरो मा ओंख्रि जानाय दैले आगै अ बेसे गोजौआव थांखो दैले आगैनालाय आन जादोंना जायाखै दिनैलाय ओंख्रिया जोंहा थारुना डाटा भाजामोन मा डाटा जाखोहाय आगै आंना आन जाबाय थायो सानफ्रामबो सासेयाव लानाय सानसेयावनो आन जाफिनजोबो आंनाबो जायो जानायालाय मा होनबावगोनथाय फुटबलार सन्जीब ब्लग हेलो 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 फुटबलार क्या कर रहे हो मैं एलबी दे रहा हूँ और मेरे एलबी में आने के लिए सो थैंक यू बोलो यार क्या बोलूँ आप बोलिए हेलो लव यू आई लव यू टू बेबी
कहाँ से हो फुटबलार सन्जीब ब्लग रिलेयागै लोगो जायोबा जाहरनि वाट्सएप मेसिन अच्छा क्या हुआ चुप चाप हो गया ओके अब मुझे बहुत पता है भेजो व्हाट्सएप पर है भेजो आप कौन है मुझे पहचाना नहीं गोमसार अफिसियेल आहाम ब्लु लाना खारदों नोङो आसोल बिदियाव थांदोंमोन गोमा सैमा आइथिंफ्रा थाथेरा दैलिया मानखो आं दोनथ'नोसै दे बिबार सना दे थां दोनदो दे आगै सना फुटबलार संजीव ब्लॉग आई एम टेस्ट यू क्या टेस्ट करेगा क्या गोम अफिसियेल थानो हो ब्लुखौ मानो थानो होनांगौ नोंबा लाखियो सिरि सिरि नै आहामा खावब्ला ओंहाय दैले जायगायाव थाथेरा गोमसार अफिसियेल दैले आहाम गोमसार अफिसियेल आं ओंखाम जादोंमोन बि सना इस ओंखाम जानाया 1 घन्टा जायोनो फुटबलार संजीव ब्लॉग्स भरोसा तो करता है जो लोग मेरी एलबी में आते हैं कौन है मुझे मालूम नहीं है आपको फुटबॉलर संजीव ब्लॉग में अपना व्हाट्सएप नंबर सेंड कर रहा है व्हाट्सएप पर आइए अच्छा ओके कौन है बोलिए मोइना अफिसियेल लाइक दान बिबारि थेंक यू मोइना सोरनियाव दंमोन आसोल खोथाखौ खोन्था नोङो मोइना गाम्बर अफिसियेल आं लोगो जानांगौ दं ब्लुखौ दे होफिनसै होमबालाय मोइना अफिसियेल मा ओंख्रि जाखो ओंख्रिया जोंहाना दाउदै एवनाय ओमफ्राय खुदुना एवनायसोमोन मोइना फुटबलार संजीव ब्लॉग्स आप मुझे व्हाट्सएप पर है भेजो नंबर दे दो पहले तो भेजेगा ना फुटबॉलर संजीव ने क्या बोला मैं दिल का बहुत गोमसार अफिसियेल खैथासिम होगोन ओंखि नों दोननोसै 12था जाबा पलास दे हेल' मानो गोमसार पलास कैसे हो कहाँ से हो फुटबॉलर संजीव ब्लॉग नंबर में सेंड किया है कौन है आप कहाँ से बोल रहा है डेले बिब्रो गुड नाइट गोमसार बिबार सनाबाय ओके डेले बाय गुड नाइट सी यू टुमरो टेक केयर फुटबॉलर संजीव ब्लॉग आगरा तो बोल रहा हूँ कब बोला था आगरा अभी बोला आगरा से बोल के फुटबॉलर संजीव ब्लॉग टेस्ट टू आई एम टेस्ट यू मेन व्हाट्सएप पर आइए भेज दो ठीक है एलबी ख़त्म होने के बाद पलास दे कोलकाता ओके थैंक यू पलास दे कोलकाता से मेरे एलबी में ज्वाइन होने के लिए डेले बी ब्लॉग ओके बाय बाय डेले आगै गोमसार ऑफिशियल डेले ओके बाय गुड नाइट फुटबॉलर संजीव ब्लॉग अब इसकी विदाउट लो मेरा नंबर याद फुटबॉलर ने क्या बोला मैं आपका वोट कर रहा हूँ मुझे व्हाट्सएप पर है
डेलि ब्लग अके गोमसारबाय अखायाखै नामा आगै बाय बाय होनो गोमसारा थालांदोंमोन गोमसार जांगिला गोमसार नोंनि एलबियाव आंखौ बिदि रायनाङाबा जि गाज्रि रायो नोङो माबा लाजिलायलाङोहाय आङो थास्रानाय नङा आङो नोंनि एलबियाव फुटबलार संजीव ब्लग अरे मैं व्हाट्सएप पर बैठकर रहा हूँ मुझे व्हाट्सएप है ओके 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 गोमसार अफिसियेल मबाइल चार्ज गैला गारियाव चार्ज होनासो नोंजों रायलायसै बिदिसो आरोना नों मा नाइट डिउटिसो मावो ना मा जाखो गोमसार अफिसियेल उहुम एमके अफिसियेल लाइक दान बिबारि दहाय होआखैमोन होनबा पलास दे व्हाट्सएप फुटबॉल अब भूल तो नहीं जाओगे मुझे व्हाट्सएप पर है तो भेज क्या बोल रहे कहाँ से क्या वाक्य बोल रहे एमके अफिसियेल खोनायाखैलै आं माखौ खोनायाखै जाखो खैथा जाखोथाय 12था जाबाय फुटबॉलर क्या बोला फैंटास्टिक संजीव ब्लॉग आप कहाँ मैं घर पे हूँ संजीव ब्लॉग बोलो यार मैं घर पे हूँ बोल रही है ना मैं एमके अफिसियेल बेसे जाखो वाच टाइमा आब' आङो 10:30निफ्राय होदोंमोन थांबाथाय दोननोसै आगै 12था जाबाथाय बारा गोबाव थाला ओमफ्राय बेलेगनि एलबियाव बेरायलाबायनोसै उन्दुनो ओंखारबा उन्दुनोसै ओमफ्राय फुटबलार संजीव ब्लॉग नहीं आप कहाँ रहते हो मैं घर पे रहती हूँ पलास्ते आप भेरी है अच्छा थैंक यू गोमसार अफिसियेल डिउटि गैया आंना गोबाव जाथारबाय मानो गैया बेबा अफ नामा ना सुटि लादों गोमसार नोंना आगैयाबो लोगोआव थाफाखायो खोमा ना फुटबॉलर ने क्या बोला आई नो वहाँ तो मुझे भी पता है आप कौन से स्टेट में रहते हो मैं असम का हूँ और मैं घर पे रहती हूँ फुटबॉल में वहाँ व्हाट्सएप नंबर सेंड किया मुझे व्हाट्सएप गासिबो लं नाम्बारखौ हरदों खोमा श' जाफैयासै एमके अफिसियेल फर होगासिनो एलबि D4 ना मा जाखो ना 4D गोमसार अफिसियेल बिबारि लास्ट बाजार सल' थाया रायनो नोङो आंखौ मालाबा माथो ब्लगाव थाफानाय नुलायलाङो आं फिसा बानायलायनाय नोंखौ हिन्जावजों फुटबल आई नो दा आफ्टर मेट छुका मेरी फ्रेंड है असम की मैं अपना व्हाट्सएप नंबर सेंड कर मुझे व्हाट्सएप पर है वीडियो में बैठ कर रहा हूँ आपका अच्छा देखता रहो मेरे वीडियो देखा तो क्या परेशानी है पुलस्ते आपको हम देख सकते हो अभी तो फिलहाल में दिखा नहीं सकते फुटबलार संजीव ब्लग अके गोमसार अफिसियेल बिबारि नाम्बारा माथो जाया बिदि फाल्थु हरो आयौ नाम्बार हरदों आं जाम्बालाय हरदों आङो नोंहासो श' जाजायाखै दा हरफिनगोन आं नोंनि लास्ट बाजाराव गोसोखांबानो जाबाय फुटबलार ने क्या बोला आई नो दिस बात करो मैप से बात करना चाहता व्हाट्सएप पर सोर ओरैनो नाम आइडि लानानै फैलाबायनानै आप मुझे भूल तो नहीं जाओगे मैं अपना व्हाट्सएप नंबर सेंड किया है मुझे व्हाट्सएप पे भेज दो अभी गोमसार थांखो ना माखो 12था जाबाथाय दोनसै र' 1 घन्टा जाबाय
संजीव ब्लॉग आई नो इफ यू लेट सेम आओगी प्लस डे आपको देखने के लिए मन करता है प्लीज़ देखने के लिए मन करता है तो मेरे चैनल में जाके देखिए बोलो यार बोल तो रहा है ना र' थांथ'वा आच्छा थांनाय बायदि मोनदां सिरि थानायखाय संजीव ब्लॉग ये तो मैंने देख लिया है आप मुझे व्हाट्सएप पर है भेजो फिर मैं आपको बताता हूँ क्या बताना चाहता है आप लोग खोमसार अफिसियेल ब्लू होलाय बेखौ नायनां सोरबे होबायमोन आं जादोंना जायाखै नाय फुटबलार संजीव ब्लॉग विश्वास करो मेरे ऊपर अरे बाबा विश्वास करके तो बात कर रहे ना आपसे संजीव ब्लॉग आप मुझे व्हाट्सएप पर है भेजूंगा पेट कर रहा माथो जायाखै जादोंना जायाखै गोम नायलाय संजीव ब्लॉग ओके आपका भी चैनल है क्या संजीव ब्लॉग है मेरा चैनल वही है क्या आपका चैनल आहाम सना नायबाय नामा नोङो नुदों लोगो जायोबा जानो हाया बेनाबो चेनेल दंनो गोम माथो जिर' देखायखो थांनायसो देखायबाय रावबो गैयि सिनायबायना सिनायाखै ना सिनाया लोगो जायोबा जादो जायाबा दोनसै आङो संजीव ब्लॉग आई नो दिस बात करू खोमसार अफिसियेल दिल्लीयावनो थायो बेबो आच्छा लोगो जायोबा जादो जायाबा दोनसै आं संजीव ब्लॉग अभी एलबी मेरा ख़त्म होने वाला है बहुत रात हो चुका है आप इस स्नैपचैट चलाते हो नहीं ओनली चैनल चलाती हूँ मैं गोम दोननोसै दै गुबुन जाथिजों बिदि नाम्बार हरनाङा दे मिथिखा आं हराखै आं ओरैनोसो होनगासिनो दोनसै दे गोम बाय होनहरदो बे गैयाबा नंखौ हरसिगौमोन आं नोंनो बे दंगासिनो ना बाय होनहरदो दे दोनसै दा लास्ट बाजाराव हरबा हरनोसै आङो गोम नाम्बारखौथ' आङो नंगौखौ हरदोंमोन हरनाया खिन्थु नोंहासो माबायदि सेभ खालामदों मैंने मैसेज कर दी है नंबर हम व्हाट्सएप जायालां बेजों दे होमबा दोनसै आं अके बाय